गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होदो बर' रायजो राजाफोर। हेलौ रायजोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौबो आंनि चेनेलाव। माने आं दिनैहाय फंनैसो खोथा बुंनो सानदों। जोंनि बर' हारियाव दासिमबो गुलाय गुजायानो जोबनो थाङाखै। नांनायालाय नांबोबाय, बयबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोबाय, खौसेथिनि बाथ्रा बुंबोबाय थाबाय। नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमहालागैबो खौसेथियानो फैया। बोसोर बोसोर जाबोबाय खौसेथिनि बाथ्रा बुंनाय, खौसेथिनि स्ल'गान होबोनाय, नाथाय दाबो जोंनि दैदेनगिरिफ्रानो, गिदिर गोलावफ्रानो खौसेथि जायाबा रायजो राजाफोरखौ मालाय बोरै खौसेथि खालामनो हागोन? नङा होमबा रायजो राजाफोर? रायजो राजाफ्रा ओरैसो जागोन ना ओरैसो जागोन? दानि राजनितिक दलफोरखौ नोजोर बोनानै नायोबाथ' गोरोबथाव नुयो, नाथाय खोथा बाथ्राफ्राव दान्थे बिदान्थेफोरखौ जों ससियेल मिडियाफ्राव नुबाय थायो। मानोना बिपिएफआबो बुङो इउपिपिएलआ 5 बोसोराव मा मावखो, आरो इउपिपिएलआबो बुङो बिपिएफआ 17 बोसोराव मा मावखो। बेखौ गावजों गावनो दावराव जालायबाय थायो आरोना। दा मिनिगोनसो बर' रायजो राजाफोर, गुबुन हारिफ्रा जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि जालायबाय थानायखौ मिनिगोनसो। माने गावजों गावनो खौसेथि गैखाया नालाय, गावजों गावनो नारा नाथा, नों हायोना आं हायो फेर फाथिलायबाय थानाय गावजों गावनो। दा मिनिदोंसो गुबुन हारिफ्रा। बेबायदिनो जालायगासिनो दं आरोना गावजों गावनो। जेराव केम्पिं खालामो बेवहायनो बुङो बिपिएफआ केम्पिं खालामबा इउपिपिएलखौ सोंखारिनाय, इउपिपिएलआ केम्पिं खालामोबा बिपिएफखौ सोंखारनाय, बेबायदि जालायगासिनो दं आरोना। माने गोरोन्थिफोर जायोबा निमाहा होदो बर' रायजो राजाफोर। माने आं बुंलाबायबाय दिनैहाय। मानोना जोङो सिगांनि समफोरनिखौ, बिपिएफनि समफोरनिखौ नायोबा, दानि इउपिपिएल सरकारखौ नायोबा, जोङो दानि इउपिपिएलनि सरकाराव एसे साबसिन नुदों आरोना। मानोना जोङो गोदोनि समावहाय गावजों गावनो बुथारलायबाय, होसोलायबाय, दानथारलायबाय, गावथारलायबाय, बेबायदि जादों आरोना बिपिएफनि समावहाय। दायो इउपिपिएलनि समावहाय बेबायदि गैथ'वा आरोना। दायो जोङो गोदोनि समावथ' जों मोनाजासे अबेबा हाथाय बाजारबो थांनो हायामोन, अबेबा सोरनावबा आलासि जाथि खुरमाफोरनाव आलासि जाहैनो हायामोन, बेबायदिमोन आरोना रायजोफोर। नै दा नैबे इउपिपिएल सरकार थानायाव इसिबां मानि बिदि नङा, थांलाय फैलाय एसे खुला, जेबो नङा। माने आं ओरैबो ओरैबो नङा दै, जास्ट आं थासारिखौ नायनानैसो बुंदों रायजोफोर। आङो इउपिपिएलनिबो नङा, आं बिपिएफनिबो नङा रायजोफोर। आं बुंखानाय जाबाय। मानोना आं दानि थासारिफोरखौ नायनानैसो बुंनाय जाबाय आरोना। गाज्रि मोननो नाङा रायजोफोर। माने जों गोदोनि सिगांनि समफ्राव बिपिएफ सरकार थानाय समफ्राव जोंहा हाथाय बाजार थांनो हायामोन, अबेबा थांनो हायामोन। थांबाबो जों गिलुं गिलुङै थांनांगौ, थाबथां थुबथां थांनानै थाब फैनांगौ, बेबायदिनो आरोना। दानि इउपिपिएलनि सरकारावहाय दा जोंहा एसेबां मानि बारा गिनांगौ गैया। दा मोना गुनाबाबो जों थांलाय फैलाय खालामनो हायो। जाथि खुरमा जेरावबो जों आलासि जाहैलायनो, थांलायनो फैलायनो हायो। दा बेफोरखौ आं मोजां मोनदों आरो दानि सरकारनिखौ। नाथाय गोदोनि सरकारनियावबा जों थांलाय फैलाय खालामनो हाया, जोंना थैलायनाय बुथारलायनायफ्रा बारामोन आरोना। थ' रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै। माने माबाफोर गोरोन्थिफोर बुंफ्लांबायदोंबा नोंथांमोनहा निमाहा होदो अननानै। आं नोंथांमोननाव निमाहा बिबाय। माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा बुंनायनि गेजेरफ्राव नोंथांमोनहा निमाहा होदो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय दे रायजोफोर। नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनलायगोन।